खुलुमबाय बाथौ बिबुंसारि जानानै आं रबीन्द्र काक्लारि केमेरामेन सुक्लेश्वर बसुमतारी बे समाव दंफैयो जों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय फालुफुं बियाबनि गोथार सिबिसालियाव बे समाव जों लोगो मोननो हादों जोंनिनो फालुफुं बियाब बाथौ गौथुमनि नायल' जायल' सासेल' खाम दामगिरि बिथाङानो जाबाय सानसुलि नार्जारी। दा बिथांखौ जों बाथौ बिबुंसारि जानानै गिबियावनो बरायग्रोना लानोसै। सानसुलि बिथांखौ जों बाथौ बिबुंसारि जानानै बरायग्रोना लानाय जाबाय। खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दा बिथां सानसुलि नार्जारी बिनानावखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आंनि मुङा थरायना सानसुलि नार्जारी, आंनि गामिनि मुङा दालांगुरि। गोजोननाय थाबाय बिथां सानसुलि नार्जारीसिम। दा बे समावनो जों माखासे बाथ्रा मिथिना लाबोनो लुबैदों जे सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय फालुफुं बियाबनि गाहाय नेहाथारि बिथांनिफ्राय जों बिथां सानसुलि नार्जारीनि सोमोन्दै माखासे बाथ्रा मिथिना लानो। दा बे समाव जों बिथां नेहाथारिखौ बाथौ बिबुंसारि जानानै बरायग्रोना लानाय जाबाय। खुलुमबाय गिबियावनो बाथौ बिबुंसार नायगिरि आरो साफ्रोमबो बाथौ बिबुंसारनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा बे समाव जों बिथां सारनिफ्राय बेखौनो मिथिनो लुबैदों जे सानसुलि नार्जारीया माबोरैहाय मिरु गौथुमनिफ्राय फोरमान बिलाइ मोनखो एबा माबोरैसिम मिरु गौथुमसिम थांनो हाखो बेनि सोमोन्दै सारा सुंद'यै फोरमायदों। गिबियावनो जोंनि फालुफुं बियाब बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे जोंनि फालुफुं बियाब बाथौ गौथुम हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि लोगोसे बे हारिमु आफादाव थानाय फंबाय बिनानाव बिथांमोननिसिम गिबियावनो साबायखर बावग्रोनाय थाबाय। लोगोसे फालुफुं बियाब बाथौ गौथुम लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद बिथांमोननिसिमबो बिथां सानसुलि नार्जारी बिथाङा जाबायदि जोंनि फालुफुं बियाब बाथौ गौथुमनि सिङाव नायल' जाल' सासेल' आइजो जानानै खाम दामनो हादों आरो बिथाङा थांनाय 2021 मायथाइनि 8 आरो 12 खालार सानाव क'क्राझारनि मोनसे जायगायाव बिथाङा खाम दामनायखौ सोलोंनानै बा रोंसारनानै मोनसे गावनि थाखाय फोरमान बिलाइ गांसे बिथाङा लाबोनो हादों। थिग बिथांखौ जोंनिफ्राय सानसुलि नार्जारीखौ जों बिफाद जानानै बिथांखौ साबायखर बावदों। थिग बिदिनो जोंनि फालुफुं बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय साफ्रोमबो फंबाय बिनानाव बिथांमोना देरहासार जानानै फोरमान बिलाइजों लोगोसे गावनि जिउखौ दालांनो थाखाय जों माखासे दामग्रा आइजें जायफोरा खाम, सिफुं, सेरजा थिग बेबायदिनो गुबुन जायगायाव सोलोंहैनानै बा सोलोंसालियाव हाबाफारि बा मुं थिसनहैनानै बिथांमोनखौ जौगालांनो थाखाय आंनिफ्राय बोसोन खावलायदों आरो जों बिथांखौ सानसुलि नार्जारी बिथांखौ आंनिफ्राय बा जोंनिफ्राय रोजा साबायखर बावदों। थिग बेबायदिनो बिथाङाबो बिनिख्रुइ साबसिन जों आरो आवगायलांनो हाबावथों आं आफा इसोर बोराइ बाथौनाव बिथांखौ बोर सारस्रिनाय थाबाय। गोजोननाय थाबाय बिथां सारनिसिम।